Wah, lan kecil lah, hei, makan aja ya. Cumlen. Halo logoफोर आंनि गोदान भिडिअआव बयखौ बरायनाय जाबाय माने जों दा बेरायनो थांनो नागिरदों आरोना जोङो थांगासिनो दङ बबेयाव आरोना जायगाफोरखौहाय एसे देखायनोसै इसेबां हाग्राबारासो दंफैयो आरोना हाग्राथ' नङा ओरैनो बैहाय दा फिल्ड बायदि गुवार लांदां जायगायाव मोनहैगोन आरोना लोगोफोर माने नायलांबाय था नोंसोरो आं नोंसोरनो देखायजोबगोन आरो जायगाफ्राबो बिदिनो नै दंफां लाइफां एकदमबारे बोथोरजों लोगोसे सोलायफानांगौ जायो आरो दंफांफ्राबो दालाय नै चेन्ज जाजोब्बाय दा नै चेन्ज जाजोब्बाय गासिबो गोथां एकदमबारे बरिया नुयो नै बिबारफ्रा सिगां बेयाव न' दंमोनलै ओमफ्राय दा बबेयाव थांखो मिन्थिला आरोना नैबे गेटआ नैबे गेटमोन आरोना बे गेटमोन बिबार दं बेयाव बैहा बिबार दं बिबार गायनाय बायदिसिना दं आरोना सिगांहाय मानसि थायोमोन माने गय बागानबो दं आरोना बेहाय बायदिसिना दंफां सिगुनबो दं अनेक गय ओमफ्राय नालेंखर बागान बिराद दं आरोना नैलाय नै लोगोफोर नै दिखुजोब्बाय नै माबाया गेट माबा दंमोन बेयाव वाल ओरैबायदि वाल गोजौ दंमोन बेहाय ओमफ्राय दा दिखुजोब्बाय आरो दिखुजोबनानै ओमफ्राय दा गोदान बानायगोन ना मागोन मिन्थिला आरोना नैबे वाल आरोना वाल गोजौमोन आरो बेहाय गोजौ होनायनिमोन बेहाय ओरैबायदि आरोना फट' खेबजाफैलायौ आरोना ओरैबायदि मोजां जायगाया माने फट'फोर लाफैनो आरोना मोजां बिरादनो माने सानाबो हाबहां दा आसामावथ' दा माने हाबबायानो होनजाबाय आरोना जोंजों माने बेंगालरावथ' बांद्राय बिदि सानाथ' थाब हाबा नालाय फट' खेबजानो मानो मोजांथारलै जायगाया बिराद मोजां ओरैबो नैबे साइडजों बे साइडजों एसे मोजां आरोना जायगाफ्रा गोथां आराम आरोना मोजां नुयो माने जेरै साननि पावारजोंहाय बारा मोजां नुवालै ओमफ्राय नै माबायदि गोजौ नायदो नै हिसाबा गोजौ फाग्लासो बिराद गोजौ गोजौनिफ्राय माने मांख्लायो आरोना आङो फाग्लासो बोरैबा गोलैनांगौला मा जागोन माने मिन्थिनो मोना आरोना ओरैबायदि गोजौखा ओरैनो थांदोंमोन माने ओरै थांसै हाग्रा बारि गोजालै माबा एन्जर बायदिसिना माबा मोदैनो दाउरायनो अनेक बायदिसिना मोनो आरोना सेसाबो मोनो मोफौ नेवलायफोरबो मोनो आरोना बेहाय जायगाफ्राबो नै दाउसिन थाग्रा दाउसिन होग्रा होनानै जाग्रा बबे खनाखौ लिंनांगौलै जोंहाबो हाग्रा गोदाथो गोदाव सोराव माने मोनसिगोन आरोना बोरै फैना थाफैखो आरोना बोरै फैखो ओरैबायदि खनायावसो दङ फाग्लाफ्रा होद ओमफ्राय बेखौनो गिदिंहोलाबायबाय आरोना ओरै गिदिंलांबाय ओरै गिदिं ओरै गिदिङोबा आरो दाना नै बेयावसो आरो फन बुबाय ओरैसो दं होनना बुंबायना गासिनो नै बिबारबारियाव माने बिबारबारिथ' नङा बिदिनो गायनानै दोननायनि बेयाव फट' खेबजा नायदों आरोना आदामोना थांगासिनो दं नै बारा जाङाखै हाबफेन खालामदा गाना फैलायबाव दा आसोलसो मोजां नुयो दा बायदियाव ना गिला बिबार आयथा जागोनलै हाबफेन गाननाया बरिया खाना
नै बिनो आरोना बिबारा वा नुदों थालायबावो नै सोलायो फैदोरा बिदिबा वा नुदों मा साइज वा बिबार थालायबावो सानैबो स्रेंनो मोजां खेबजारा मोजां माग्लालै बिबार ना इयो बिबार नैबे बाय बाय गलाप बिबार दङ ओरै नायदोब्रा माखौ नावबाय थाखो ओरै दे बिदियाव मोजां मोजां बिदि जायो फट' जानाया ट्रेन माथो हनो ट्रेना